खुलुमबाय बयनिसिमबो आंनि आरो बे बर' इउटुब चेनेलखौ नायग्रा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव जासिग्रोनाय थाबाय। मैयाथ' आं एसे गाबबाय दिनै गोदान गोसो लानानै गोदान मोखां लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो नुजाथि फैफिनलायबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि बोर लानानै मोजां दङ। आंबो मोजाङैनो दङ। जेसेबांखि गाब जेसेबांखि मिनि आंबो मोजाङैनो दङ। सम बेबायदिनो आरोना मानिबा जाहोनाव गोसोआ एसे दुखु सोमजियो मालाबा हारसिङै रंजाखांनाय मोनो। दा आं गाबदों होननानै आंहा गोबां दुखु दं होननानै माने बे दुखुखौ लानानै जनानै थानो लुबैया आरोखि। बेखायनो आंनि गोसो जेनेबा थुलुंगाया माबायदि आंनि गोसोआव माबायदि दुखु थायो आरो माबायदि थुलुंगा सोमजियो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनै बे भिडिअखौ खालामनो सानदों। माने बे मैयानि गाबनाय भिडिअजों एसे रिलेटेड आरो आं सानो आंनि थरफा मोदैया मोनफा मोनफा स्टेप मोदैनि थ्रुयैनो मोदैनि गेजेरजोंनो आं आंनि गोसो गोरबोखौ ओरैबायदि गोरा गोगोम खालामनानै लायो। मोदैनि थ्रुयैनो मोदैनि गेजेरजोंनो बे स्टेपजोंनो आङो गोजौ गाखोलांगासिनो दङ होननानै आङो आंनि गोसो गोरबोखौ माने ओरैबायदि गोरा खालामनानै लायो आरोना। आंनि बेफोरबायदि साननाया नोंथांमोननो जिउआव माबाफोर गोहोम खोलैनो हादों नामा? जुदि हादोंब्ला आरो भिडिअखौ नायनाय लोगो लोगोथ' नोंथांमोनहा आंनि बुंनाय बाथ्राखौ नुखादों मिथिखादों। आरो जुदि नोंथांमोनहाबो आंनि बुंनाय रावाव माबाफोर थुलुंगा मोनखांदोंब्ला कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइकबो खालाम। बेनिफ्राय मालाबा जाय बिथांखौ लानानै नोंनि गोसोआव दुखु सोमजिदों दुखु मोनदों जाय बिथाङा नोंनो दुखु होदों बिथांखौ ओरैबायदि साबायखर होनो नांगौ माब्लाबा समाव गोसो गोरबोजों माने साबायखर बावनो नांगौ आरो बिथांखौबो। मानो होनोब्ला बिथांनि दुखु होनायनि गेजेरजों नोंनि मेगननिफ्राय मोदै गबाय बा आंनि मेगननिफ्राय मोदै गबाय। बे मोदैनि गेजेरजों आं जे गंसे गोरा हाथियार मोनबाय बेखौ बा जाय बिथांमोनहा सोरनिबा गोसोनि दुखुनि फुंखा बिथांमोनखौ साबायखर बावनो नांगौ गेजेर गेजेर मालाबा। नाथाय